गुड मर्निं लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय जाबाय। थ' दा मायाव थांनो ओंखारदों होनबाथाय दिनै जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै सिमेन्ट सापरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव खुंफुंनो लादों आरोना। थ' लोगोफोर बे खुंफुंनो लानाय हाबाफारियावनो दा जों थांनो नागिरदों। मा हाबाफारि दं ओजोंहाय मावख'आव थांना देखायनोसै ना मा होनो। थ' नै ओरैजाय जनि दं, जनियाबो थांगोन आरोना फुरा। आरो सासे दंबावना होयो गामसा गाननो थांदों आसोला गामसा गानाखैमोन आरो बावगारदोंनो माने। नायदो ना मा होनो लोगोफोर, देखायलांबाय थानोसै जेसेबां हायो। थ' लोगोफोर थांसै आरो ना, इनि सासेयाव फैबाय आसोला बेनो। थ' जोंबो थांसै, नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना लोगोफोरा। A few minutes later. लोगोफोर फैनानै मोनफैबाय नै, फुरा गारिखौ पार्क खालामबाय आरो ना नै ओरैजाय अफिसाव। जोंनि सिमेन्ट सापरि मावख'आव मोनफैबाय आरो ना नै ओरैजाय। बेयावनो बिबार बावगोन आरो ना। बेयाव नायलांबाय था बेसेबां हायो देखायलांबाय थागोन। लोगोफोर फुरा मोनफैना दं आरो नै आसोला। ओमफ्राय नै ओरैजाय मोसौ थैना दं आरो ना लामायाव, साफा खालामदो सारमोना। मानै ना? मानै थैना दंखायो। ओमफ्राय नै ओरैजाय मावख'आ जोंना बेयावनो जासिगोन आरो दिनैनि सानसेनि हाबाफारिया। 1000 आलारि बाथि सावगोन आरो जोंनि मावख'आव दिनै मोनानि 5 बाजियाव सावगोन आरो नै फुरा। नायलांबाय था, देखायलांबाय थागोन आं जि हायो ना मा होनो। ओरैजाय नै थ' लोगोफोर जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि आदा गासै आफादनि बिबानगिरिफोरा ज' जाबाय आरो ना। थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा। बे समाव दा जोंहा फरायसा आफादनि फुंबिलिनि मोनसे आर'ज दङ। बे आर'जखौ लाग्रोनो थाखाय खावलायनाय थाबाय। थ' लोगोफोर दा फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जों गेदेमा आदामोना आखायाव लाबाय आरो ना। थ' नायलांबाय था लोगोफोर। ओमफ्राय एसे स्ल'गान होनांसिगोन, स्ल'गान होनाय समाव बयबो होफाबानो जाबाय। बे समाव फिरफिलाखौ मान होनायजों लोगोसे साबसिन दैदेनगिरि बिथांमोनखौ स्ल'गान होनो थाखाय खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थादों, थांनानै थादों। एबसु लं लिभ, लं लिभ, एबसु लं लिभ, लं लिभ। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। संखोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। संखोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। जयपुरखोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। जयपुरखोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, थांनानै थादों, थांनानै थादों। एबसु लं लिभ, लं लिभ, एबसु लं लिभ, लं लिभ। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय।
लाबोनायाव हाबाफारि दा बे समाव दिनैनि 35थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै सुंद'यै दान्दिसे सम दिन्थिलांनो थाखाय धेमाजि जिल्ला बर' फरायसा तो लोगोफोर सेथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरोना दा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय आखायाव लाबाय आरोना तो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफ्रा तो लोगोफोर जोंबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोंबो बिबार बावबाय आरोना तो नायलांबाय था लोगोफोर जोब्बाय लोगोफोर बड'फानि बिबार बावनाया आंखौबो लादों हा नोंखौबो लानो लास्टनि जानाय जोब्बाय आरो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिया फट' नै लोगोफोर मोनफैलायबाय जोंना नै आसोल मोनफैलायबाय अमित शाहनि माबा दिनै देखायगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ माबा खालामनायखौ दिल्लीयाव नैयाव देखायगोन आरोना नै जमा जाना दं तो नायलांबाय था नोंथांमोना फैबाय नामा आसोला फैबाय नै गारियावनो दं खोमा ना आसोला नायगिरि बिथांमोना बेलायाव मिथिया आसोला भारतनि मानगोनां नखर मन्त्रि मुख्य अमित शाहजी आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजी दिल्लीनि मानगोनां गिबि मन्त्रि
मुश्रीमा रेखा गुप्ता जी बडोलेण्ड टेरिटोरियल रिजननि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमोद बर' जी दुलाराय बर' आफादनि आफादगिरि मानगोनां सांसद आरो आयेन आफादनि सोद्रोमाफोर मानगोनां आलासिफोर बड'लेण्डनि दैदेनगिरिफोर खौरां बिजोंनि मानगोनां सोद्रोमा लोगोफोर बिदा फंबायफोर आरो बिब' बिनानाव बयखौबो खुलुमबाय आरो दिनैनि बे समाव बयखौबो बरायबाय। गिबियावनो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35 थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै 1 मे 2025 खालि गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव लामा मुं दोननाय आरो मुखुता फोजौनाय बे हाबाफारियाव नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे गोथार आरो जारिमिनारि फालिथायाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। गोजोन्थों। दसे उनावनो जोंनि गेजेराव गाहाय आलासि सफैगोन। नोंथांमोन बयखौबो जों रिक्वेस्ट खालामगोन जे बिथांमोना जेब्ला सफैगोन बावहाय बयबो गसंनानै जाहाथे बिथांमोनखौ बयखौबो बरायनो गोबां देवियों और सज्जनों, थोड़ी ही देर में भारत के माननीय गृह एवं सहकारिता मंत्री श्री अमित जी माननीय मुख्य सचिव डॉक्टर रवि कोटारी और अध्यक्ष श्री जितेंद्र गोरे जी, बोडो साहित्य सभा के माननीय अध्यक्ष डॉक्टर सुरेश हरिपुरी जी एवं अन्य गणमान्य अतिथिगण ऑनलाइन प्रदान कर माननीय केंद्रीय मंत्री जी का अभिवादन करें। धन्यवाद। अब मैं बोडोलैंड प्रादेशिक क्षेत्र के माननीय प्रमुख श्री प्रमोद बर' जी से निवेदन करूंगी कि वे कृपया बैंडी, शॉल, कोट एवं एपिग्राफ प्रदान कर माननीय केंद्रीय मंत्री जी को सम्मानित करें। धन्यवाद। अब मैं ऑल बोडो सीडीसीएलए के अध्यक्ष श्री जितेंद्र गोरे से निवेदन करूंगी कि वे आरोनाल पारंपरिक बोडो वाद्य यंत्र, शैजा, एपिग्राफ एवं बोडोफा उपेन्द्रनाथ ब्रह्म की एक प्रतिमूर्ति प्रदान कर माननीय केंद्रीय मंत्री जी का अभिवादन करें। धन्यवाद। देवी और सज्जनों, अब पहलगाम आतंकी हमले में मृतकों की स्मृति था। उस काम का एक नतीजा निकला है। उसका जो क्रांति था, उस क्रांति का एक बहुत बड़ा रिजल्ट आए हैं। एक समय था भारत में छोटे छोटे समुदाय को दिल्ली में जो हमारे नेता होते थे, दिल्ली में जो सरकार होते थे, वो सुनते नहीं थे। बार बार मूवमेंट करना पड़ता था, बार बार आंदोलन करना पड़ता था। और बोडोफा का जो मूवमेंट था उसको भी एक एग्जीक्यूटिव मेंबर की प्रमोद बर' जी, भारत सरकार की एक्सटर्नल अफेयर्स की सम्मानित करने के लिए, हमारे जनजातीय समाज को सम्मानित करने के लिए बहुत सारा काम प्रधानमंत्री जी
कर रहा है, माननीय गृह मंत्री जी कर रहा है। आज बड़ोफा का ये जो अनुष्ठान, ये पूरा असम के कोने कोने से लोग वीडियो कॉन्फ्रेंस से देख रहा है। असम के लोगोबर अमित शाह भारतनि सम्माननीय मंत्री मुख्यमंत्री अमित शाह सारा होबाय ने जिनके नेतृत्व में असम ने विकास की तेज रफ्तार पकड़ी है, ऐसे डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जी, दिल्ली की लोकप्रिय मुख्यमंत्री बहन रेखा गुप्ता जी, भारत सरकार में मेरे साथी मंत्री। तो लोगोफोर दा आलारि बाथि सावनायखौ जागायजेनबाय आरोना माखासे गिदिरमा सारमोना सावखांजोब्बाय आरोना थ' दा जों सावदों आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो फोराव जोंहा आलारि बाथि सावदों बिथांमोनखौ बे गाव गावबागाव जायगायावनो थानानै 1 मिनिट आर'जखौ जोङो गाबगोन बेयाव बिथां गासै नोंथांमोन खुलुमबाय लोगोफोर गोजोन मोनाबिलि समनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो खेबसेबाव बरायनाय जासिहरबाय थ' दा जोब्बाय आरोना दिनै 30बाथि बड'फा उपेन्द्रनाथ बे थैनाय सानखौ फालिनायाव जोंनि सिमेन्ट सापरि दख'रा सानजारि नोगोरनि आलारि बाथि लगायनाय बेखौ मोनाबिलि समाव जोबनानै थांबाय थ' बेनोमोन आरोना हाबाफारिया लास्टआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना थ' बाय बाय।